सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मुर्दाबाद थारैनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांमोनहा नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै बर' गामि ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय सगान लाना फैनानै हाराखास्ति खालामदों नामा? बिटिआर एकर्डखौ सिमफायनायनि थाखाय गोजौ बिजिरसालियाव केस होदों होननानै बे मुङा जोंनि साथामनि मुङा सिखारदों। दा बेखौ मोनथिनानै जोबोद दुखु मोनदों। हाल खदाल मावनानै जानाय बर' गामि गामि हाबनानै मा जाहोनाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जनरल बिथांमोनहा खैसार खालामदों? थारैनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै थांनाय 17 मार्च 2022 इं खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL खालामनायाव गोबां माखासे सुबुंफोरा जेबो मिथिया हसिया पिटिशन फाइलाव मुं होफानानै दिनै अलखदाव गोग्लैनांदों। बेबायदिनो दिनै जोंनिसिम गोबां सुबुंफोरनि बेबायदि जानाय खौरां सौफैदों। दा जितु हाइकर्टआव केस होदों होनना बुंदो, दा केस होगोन ना मागोन जों बेफोरखौ जेबो मिथिया। दा दानखानांगौब्लाथ' जोङो अलरेडि माने बेखौ जों बाजायो होनना बुंबाय आरो गनायनो हाया। दा बेखिनिखौल' बुंदों जों। बिथां सानसुमा खुंगुर खाम्फा आरो गोबां बेबायदिनो गावनि लाबालाबनि थाखाय गामि ओनसोलनि सुबुंफोरखौ नंखाय बाथ्रा फोलानानै PIL होहोनायाव जेंना गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो अदालगुरि जिल्लानि बरसला दखरानि सिङाव थानाय नुथुन फानबारि गामिनि खरगेश्वर बसुमतारी, प्रनेन बसुमतारी आरो दमेश बसुमतारी बिथांमोनखौ नंखाय मुं थिसननाया बेयाव नुजाथिदोंमोन आरो बेखौ लानानै दिनै प्रनेन बसुमतारी, खगेश्वर बसुमतारी आरो दमेश बसुमतारी बिथांमोनहा जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा फोरमायो। लोगोसे बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांमोनहा नंखाय बाथ्रा बुंनानै सागोन लानानै फैदों होननानैबो फोरमायो। बिटिआर एकर्डखौ सिमफायनायनि थाखाय गोजौ बिजिरसालियाव केस होदों होननानै बे मुङा जोंनि साथामनि मुङा सिखारदों। दा बेखौ मोनथिनानै जोबोद दुखु मोनदों। दा बर' जातिनि थाखाय जोङो बेबायदि मालाबाबो सानफेरनो हाया आरो सानफेरा जि मोनसे जोंनि बिटिआर गोरोबथायाव जि माने गामि दानख'नाय, नैबे गामि दानख'नायफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरनि मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरिफ्रा जिबायदि माने फोसावबोबाय थादों, दा नै बेयाव जोंबो गामि दानख'नायखौ माने दानख'नाङा होननानैसो जोङो बुंदोंमोन बा सै हरदोंमोन। नाथाय नैबे सै हरनाया जे बिटिआर गोरोबथाखौ माने जानाङा सिमफायनांगौ नैबेबायदि जोङो मालाबाबो जोङो सानाखै आरो जों मालाबाबो बेबायदि सानफेरा आरो मालाबाबो जोङो बेबायदियाव जोङो सै हरा। थ' माने आं दा बिनि बिखयै दा बुंनो थाङोब्ला दा जितु हाइकर्टआव केस होदों होनना बुंदो, दा केस होगोन ना मागोन जों बेफोरखौ जेबो मिथिया। एक्सुवेलि बिथांमोना फैदों जोंनियाव जे नोंथांमोना दा बिटिआर जाबाय, आगोलाव बिटिसिमोन, बेवहा नोंथांमोना जिमानखिनि गामि हाबबाय बे गामिफोरा दानखालांनायावहा नोंथांमोना मा सानो ना सोंनायाव जों बुंदो जे बिटिआरानो जा बा बिटिसिआनो जादोंमोन, दा बेवहाय दा जोंहा एक्सटेनसनसो जानांगौ, खिन्थु बिनि बेलायाव जोंहा मा जादों दा माने दानखानायसो जों खोनानो मोन्दों। दा दानखानांगौब्लाथ' जोङो अलरेडि माने बेखौ जों बाजायो होनना बुंबाय आरो गनायनो हाया। दा बेखिनिखौल' बुंदों जों। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो
आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।